सायख'गिरि बिथांमोनहा गाव गावबागावनि मुंखौ गोसोआव लादो। जोंनि देग्लायनि बैसागि सिख्ला सायख'गिरि बिथांमोननि नामखौ आङो गले गले खावलायगासिनो दङ। जोंनि सायख'गिरि बिथांमोननि मुङानो जाहैबाय बिथांमोना माने गेजेराव जाहाथे
रायज्लायनांगौ सोमोन्दो दङ लोगोसे बिपुल नार्जारियाबो चक्लेट होदों बिपुल नार्जारियाबो चक्लेट होदों सायख'ग्रा बिथांमोन आरो मोसागिरिफोरनो बिथांमोननो मोजां मोजां जाहोनाय आइटेम दङ बिनिखायनो सिंनिया सिङाव फैनाङा जोंनि आफादनिफ्राय गुरै खावलायनाय जोङो दान्दिसे उनावनो जोंनि दिनैनि बाहागो लानो बिथांमोना गोसो खुसियै बाहागो लाफैनो हागोन मिंबाय बैसागि सिख्ला मोसानाया जोबनानै थांबाय जोंहा दायो बैसागि सिख्ला मोसानाया जोबनानै थांथ'बाय